दिनै महनपुर हालामनि थाखाय जोबोद मोनसे रंजानायनि सान होननांगोन आरो बे रंजानायनि साना दिनै बिटिआरनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय सरकारनि थाखायनो जादों आरो बे प्रमद बर'नि आगानसे देरहासारबावनाय मानोना नैबे महनपुर गबसार गोमसाबिल गबसार आरो राङागुरा गबसार गासै 395 बिगा हा बेयाव रायजो जानाय 100टा बर' आरो सान्थालि फेमिलि बिथांमोना दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारनिफ्राय दिनै हा पाट्टा सेटेलमेन्ट अफ लेन्ड हा पाट्टा बिथांमोना मोननो हाबाय आरो बेखौ जोङो थांनाय समफोराव गोलाव जुजिबोनाय जादोंमोन प्रमद बर' बिथांनि जि दैदेननाय जि जोंनि टटेल रेगुलेशन फर टटेल चेन्ज बै समावनो जोङो दिनै बिश्वनाथ सनितपुर गहपुर ओनसोलनि हाग्रा ओनसोलाव थानाय बा बिटिसिनि गुबुन गुबुन ओनसोलाव हाग्रायाव थानाय आइ आफा रायजो राजानि हा पाट्टा मोननांगौनि जि सोमावसारनाय आरो बिथांमोननो दिनै हा पाट्टा होनायजों लोगोसे बिथांमोनखौ अरायथा रायजो जानायनि जि मोनथाय जि जुजिनाय बेयो दिनै जाफुंसारबाय होननांगोन आरो बे समावहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन बै समाव बे हा पाट्टाफोरखौ मोननांगौ होननानै जोङो गुवाहाटीफोराव जोङो प्रग्राम खालामदोंमोन मालाबा दिल्लीयाव सेमिनार लादोंमोन मालाबा बेबायदिनो जोङो तेजपुराव जोंनि सेन खखा नांगोल जुंगाल लानानै मालाबा जों सोमावसारदोंमोन दिनै बे गासै जुजिनाया दिनै जाफुंबाय होननांगोन आरो नैबे बेबायदिनो बे जुजिनायनि गेजेरजों नैबे महनपुराव गोमसाबिल आरो राङागुरा गबसारनि गासै 395 बिगा हा आइ आफा रायजो राजा 100 न'खरा बेखौ जुग जुगामि बेयावनो हाग्रा बंग्रा सिमफायनानै रायजो जादोंमोन थांनाय समफोरावहाय गोबां गुबुन गुबुन हान्जाफोरा राजनिति खालामबोबाय सरकार सालायबोबाय नाथाय बिथांमोना बे खामानिखौ मावना होनो हायाखैमोन बा मावना होनोबो बिथांमोना सानफेराखैमोन दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार दिनै जोंनि बर'नि मोनफ्रोमबो जेंनाखौ जोङो फोजोबनानै बे ओनसोलाव जोङो जुग जुगामि थानानै जोङो राव थुनलाइ हारिमु गासैखौबो जों जोंगा मागा खालामनानै जोङो थांना थानायनि जि सिमां नुदों आरो जि खामानि मावदों आरो बिनिनो फिथाइ महरै रायजो राजानो हा पाट्टा होनाय बे खामानिया जाफुंबाय दिनै बिथांमोना जि बेवहाय 100 न'खर दंमोन बिथांमोना 1 बिगा सेटेलमेन्ट मोनबाय आरो बिथांमोननि दखलाव थानाय सोरनावबा 5 बिगा दङ सोरनावबा 10 बिगा दङ बे हाफोराबो उनफोरावहाय फारियै नामजारि जालांसिगोन आरो बिथांमोना खुनु जिंगासिनो गोनां गैला बे ओनसोलाव जुग जुगामि रायजो जाबोदों बिथांमोना दिनै बेयाव स्कुल जाबाय बेयाव मार्केट जाबाय बेवहाय मोजां न' बां लुनानै गय खान्थाल बारि ग्रोम ग्रोम दिनै गेलेग्रा फोथार समायना नैबे ओनसोला दिनै नाथाय जोङो मोनसे दुखुआव दङमोन जे जोंहा हा पाट्टा गैया मालाबा सरकारा जोंखौ उच्चेद खालामनो हायोमोन आरो जों भेलु मोननाय नङामोन नाथाय जोंहा एबार जिहेतु हा पाट्टा जाबाय जोंखौ मालाबाबो मानिबा जाहोनावहाय जुदि सरकारा बिगासे बिगानै हा लानो गोनांबाबो बिथांमोना हानाय नंलिया आरो बिथांमोना मानिबा थाखाय लानो गोनां जायोब्लाबो जोंनो भेलु होनांगोन दा बे मोनथायखौ जों मोननो हाबाय बिनि थाखाय आङो फिन खनसेबाव प्रमद बर' बिथांखौ आरो लेन्ड एन्ड रेभिनिउ EM फेरेंगा सार बिथांखौ आरो SDLAC लेन्ड एडभाइजारि बर्डनि चेयारमेन डक्टर नीलेश्वर गेरे EM बिथांखौ साबायखर बावदों बिथांमोना जेब्ला अफिसियेल खामानिफोरखौ जोङो जेब्लानो खावलायहरदों नैबे फाइला खारनांगौ बेखौ मावनांगौ अब्लानो बिथांमोना अफिसारखौ बुंनानै खामानिखौ मावहोदों बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायदिनो फैबाय थानाय समावहाय जि बिथांमोना खामानि मावदों जिहेतु रायजो राजानि बिथांमोनखौ मोजां मोनदों आरो सापर्ट खालामगोन आरो बे प्रमद बर' बिथांखौ आरो जाहाथे नों फैबाय थानाय समावहाय आरो बिदिनो जोंनि गोबां जेंनाफोरखौ मावनो दिनै जोंहा गहपुरसिम हालंगिसिम जोंहा दिनै सिमाया बारायबाय नङा होमबा दिनै बिथांमोना भट होनो मोननो थांगासिनो दङ फैबाय थानाय समावहाय जोंहा 60टा समस्ति बानायनांगौ नङा होमबा MP सानै जों दाबि खालामनांगौ जोङो बे 60टा समस्तिनिफ्राय 15 जन जों दिसपुराव MLA जों हरनो हानाय जासिगोन दा बेफोर गासै माहारि दानायनि जोंनि जि सिंनि सिमां आलादा बड'लेण्ड दाबिनाय बेफोरबो मोनसे समाव निश्चय जाफुंहैगोन दा बेफोर गासै बाथ्राखौ लानानै दिनै बिथांखौ जाहाथे आइ आफा रायजो राजा बिथांमोना आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनानै फिन खनसेबाव जाहाथे गोहोआव लाबोनो हायो आं बेखौनो आनान गसाइनि खाथियाव आंबो आर'ज गाबदों आइ आफा रायजो राजाखौबो आर'ज गाबनानै खावलायदों आं बेखिनिखौनो बुंबाय आंबो गोजोननाय मोनबाय नैबे ओनसोलनि जि हानि जि जेंना जेंगोना गायजामाथि दख'रानि सिङाव गोलैयोमोन बिथांमोना मालाबा डेलिगेटआव जोंखौ बुङोमोन जोंहा नैबे हानि समस्या दङ आरो बे हिसाबैनो जोङो मालाबा दिनै बेफोर ओनसोलखौ नायथिंफैदोंमोन
आरो जेब्ला जों अफिसियेल जागायबाय 2022 निफ्रायनो बेवहाय मण्डलफोरखौ लाबोनानै जुरिब खालामफैनायाव आंबो दङमोन। मानोना आं बे समाव आरो इउपिपिएल आव फैबाय। बे समाव जोंहा नैबे प्राइमारिनि बिबानगिरिफोरा लेंहरोमोन। बेबायदिनो जों ज' सुबाय, बेबायदिनो सोरनियावबा ओंखामबो जाबाय। बेबायदि खामानि मावनानै दिनै आंनि आखाइजोंनो आरो होफैनो हाबाय। बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। नङाबा दुखु थागौमोन, बिथांमोना मावबाबो माथो मावनानै होनो हायासैलै, बेबायदि मोनसे प्रमद बर'नि सायाव, फेरेंगानि सायाव, निलुरनि सायाव बिथांमोना मोनसे दुखु थागौमोन। दिनै होनो हाबाय, बे मोनसे फोरमान जाबाय। आरो गोबां खामानि मावनो हाबावथों प्रमद बर' बिथाङा, बेखौनो नुवाखै थारै आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबाय। थेंक इउ।